टाउना बेनो आंनि फिसाला फायग'थे बर' जि गोथावथार साया माने जे 10 थाखा लायो आंनि खालिपट्टिनि सिंग्रा दामा मा दाम लायो खालिपट्टिया मिस्थि जादों मिस्थिया जि गोथाव टेस्टिथार भुटान रायजोनि भुटान काउन्ट्रिनि जाबाय था आरो एकदम आंबो जादों बिराद मोजां भुटान काउन्ट्रिनि नैबे सानजौ जंखरनि सिटि मोजां मोनदों फैनानै भुटान रायजोआव